जेब्ला जहना गावनि सेलाफोरखौ लानानै गोसो सोलायनायनि बाप्तिस्मा होयो आरो बे बाप्तिस्मा होनाय समाव जिसुआबो जहननि खाथियाव थांनानै जहननि अभिषेकनि सिङाव थांनानै बे जिसुआबो बाप्तिस्मा लादों। खारना जाहैबाय इसोरब्लाबो मानसि महरै फैनायखाय इसोरा अर्डारखौ सिस्टेमखौ बानायनायखाय बियो जहन नाबिजों थांनानै बाप्तिस्मा लाहैयो आरो बे जिसुनि मुङावनो दिनै पापनिफ्राय गहोजानाय दङ। दिनै नोङो 100 जन मानसि नोङो मार्डार खालामनो हागौ, नाथाय नोङो दिनै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नों जुदि फोथायोब्ला दिनै नोंनि गासै मार्डार खालामनाय पापाबो दिनै जिसुनि कालभारि क्रुसाव बोहैनाय गोथार थैजों सुस्रा जागोन। आरो बाइबेलाव रोखा लिरनाय दङ दिनै इसोरनि रायजोआ जानाय लोंनायजों नङा, इसोरनि रायजोआ जाहैबाय धोरोमिया जानाय, गोथार जिउजों सुफुं जानाय आरो जिउआव शान्ति मोननाय आरो गोजोननायसो। दिनै बाइबेलनि बोसोना बुंदों सोरबाया जुदि पापखौ सिखोमानानै दोनोब्ला बे माब्लाबाबो उन्नति जाया आरो इसोरनि ओंखारनायखौ मोना। दिनै अरजों आरो गोथार जिउजों मानसिया बाप्तिस्मा होनो हाया, जिसुआसो बाप्तिस्मा होगोन। जेब्ला नोङो आत्मायाव जिसुखौ लोगो मोनगोन पल बायदि ख्रिस्टियाननि एगेन्स्टआ दिनै जिसुनि थाखाय गावनि जिबन होग्रा जागोन। दिनै सासे नोङो जिना हारियाव थांग्रा, ड्राग्स लाग्रा, गाज्रि जाग्रा, गावनि हिनजावखौ बुग्रा, गावनि हौवाखौनो बोराय गोजौ खालामग्राबो जेब्ला नोङो जिसुखौ आत्मायाव लोगो मोनगोन, जेब्ला जिसुआ नोंखौ गोथार जिउजों आरो अरजों सुफुंगोन, अब्ला नोंनि आखला एखे थानाय नङा। नों जाहैबाय मानसिखौ अनग्रा, मानसिखौ बोखांग्रा आरो गोथार लामाजों थाबायनो हास्थायग्रा सासे नोंनि बेक्ति जागोन। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, गिख' मानसिफोराबो सोरगोआव थाङा होनदों बाइबेलाव। बै बे समाव जोङो इसोरनि बोसोनथिङै थाङो। जोङो नायगोन जेब्ला इसोरनि बोसोनखौ माथाइनि लिरनाय चैप्टार 11 बिनिफ्राय लानानै जेब्ला जोङो 5 सिम नायगोन अब्ला जोङो नुनो मोनो जेब्ला जहना गावनि सेलाफोरखौ लानानै गोसो सोलायनायनि बाप्तिस्मा होयो आरो बे बाप्तिस्मा होनाय समाव जिसुआबो जहननि खाथियाव थांनानै जहननि सिङाव थांनानै जहननि अभिषेकनि सिङाव थांनानै बे जिसुआबो बाप्तिस्मा लादों। खारना जाहैबाय इसोरब्लाबो मानसि महरै फैनायखाय इसोरा अर्डारखौ सिस्टेमखौ बानायनायखाय बियो जहन नाबिजों थांनानै बाप्तिस्मा लाहैदों। आरो गोबां मानसिफोरा गोसो सोलायनानै इसोरनि फारसे फैदोंमोन, इसोरनि लामाजों थाबायदोंमोन। आरो बे समावनो जेब्ला जिसुआ हरसे मानि आरज खालामनानै 12 जन सेलाफोरखौ अखानायै सायख'यो आरो बे 12 जन सेलाफोरखौ लानानै जेब्ला जिसुआ सोरगो रायजोनि एखथियारखौ इसोरनि बोलोखौ होनानै जेब्ला 12 जन सेलाफोरखौ 70 जन सेलाफोरखौ जेब्ला संसाराव जेरावबो गामि गामि इसोरनि बोसोनखौ प्रसार खालामनो थिनहरबाय, अब्ला जिसुनि सेलाया जहननि सेलानिख्रुइबो बांसिन जाबाय। अब्ला जहननि सेलाया बुंदों, गुरु राबि जोंनिख्रुइबो बांसिन जिसुआ सेलाफोर बानायबाय। अब्ला जहना सोंनो थिनहरदों गावनि सेलाफोरखौ, जिसुआ सोरमा, जिसुआ बबेनिफ्राय फैमारदों आरो बे जिसुआ मा मावमारदों। अब्ला जिसुआ दिनै जहननि सेलाफोरनि सिगाङाव बे एन्सारखौ होदों। माथाइनि लिरनाय चैप्टार 11 भार्स 4 and 5 दिनै जेब्ला जहननि सेलाफोरा जिसुनियाव फैनानै सोंदों, हसाकय राबि नोङो सोरमा? अब्ला जिसुआ बुंदों, लेंग्राफोरा थाबायदों, जब्राफोरा गादों, खानाफोरा नुदों, थैनायफोरा थांखांदों आरो हावरियाफोरा थाबावनो आन्दायनानै थानायफोरा इसोरनि बोसोनखौ खोनासंनानै बासायजानायखौ मोनदों। आरो बे बाथ्राखौ बुंनानै जेब्ला खोन्थाहैबाय अब्ला जहना मिथिबाय बेनो नंगौ उद्धारकर्ताया मानसि हाया होननानै बुंबाय। आरो दिनै आङो बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै जाय जिसुखौ जोङो फोथायो बे जिसुआ जाहैबाय दिनै लेंग्राफोरखौ थाबायहोदों, दिनै खानाफोरखौ नुहोदों आरो बे जिसुनि मुङावनो दिनै गोबां जब्राफोरा दिनै गादों आरो बे जिसुनि मुङावनो दिनै पापनिफ्राय गहोजानाय दङ। दिनै नोङो 100 जन मानसि नोङो मार्डार खालामनो हागौ, नाथाय नोङो दिनै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नों जुदि फोथायोब्ला दिनै नोंनि गासै मार्डार खालामनाय पापाबो दिनै जिसुनि कालभारि क्रुसाव बोहैनाय गोथार थैजों सुस्रा जागोन। बे जिसुनि थैया एफाबां बोलो गैयै नङा नोंनि पापखौ सुस्रानो हायै। दिनै जिसुनि कालभारि क्रुसाव बोहैनाय गोथार थैयाव बोलो दङ। दिनै नोङो 10 जन मानसिजों जिना हारियाव थांनो हागौ, नाथाय नोङो गोसो सोलायनानै गावनि पापखौ सिमान लानानै दिनै जुदि जिसुनियाव जुदि नोङो निमाहा बियोब्ला दिनै जिसुनि कालभारि क्रुसाव बोहैनाय गोथार थैजों नोंनि 10 जनजों थांनाय जिना हारिखौबो दिनै इसोरा क्षमा होनो हायो। जुदिअ नोंनि हासबेन्डआ क्षमा होनो हाया जानो हागौ, जुदिअ नोंनि बिबिया क्षमा होनो हाया जानो हागौ, जुदिअ नोंनि नखरनि मानसिया क्षमा होनो हाया जानो हागौ, नाथाय दिनै नों जिसुनियाव गावखौ फुरैनानै जेब्ला नोङो बेखौ गंग्लायनानै
गासै पापखौ नोङो गोसोखांनानै मोनफा मोनफा जेब्ला नोङो जिसुनि सिगाङाव सिमान लानानै बेखौ जिउनि बासायगिरि होननानै नों जेब्ला नाजावगोन अब्ला नोंनि गासै मावनाय पापफोरा दिनै निमाहा मोनगोन। दिनै बेयाव आं मिथिया सोर साबैसेया मा पाप मावखुमानानै फैदों। दिनै आं मिथिया नोङो सोर साबैसेखौ थगायदों। दिनै आं मिथिया नोङो गावनि बिहिखौनो बा गावनि बिसायखौनो नोङो साबैसे मानसिया फोथाय खेबस' खालामदों। नाथाय नोङो जिखि फोथाय खेबस' खालामा मानो जिखि नोङो गोरोन्थि मावा मानो नाथाय नोङो गावखौ पापी होननानै दिनै जेब्ला नोङो खुरैनानै जेब्ला जिसुनियाव फैगोन जेब्ला जिसुनि कालभारि क्रुसाव बलि जानायखौ नोङो फोथायनायजों गोसो सिङाव नाजावनानै लागोन अब्ला नोंनि गासै मावनाय गोरोन्थिफोरा दिनै निमाहा होजागोन। नाथाय नोङो दिनै निमाहा मोननायजों लोगोसे जेरैबायदि सासे जिनाहारियाव हमजानाय आइजोखौ जिसुआ बुंदों दिनै नोंखौ आंबो दायनिगिरि खालामा आरो गुबुनाबो दायनिगिरि खालामाखै आरो नोङो दिनैनिफ्राय बे गोरोन्थि खामानिजों दाथांसै। दिनै नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनायजों नाजावनायनि उनाव नोङो दिनै जिनाहारियाव थांग्राबा जिनाहारियाव दा थांसै। मानसिखौ नोङो फोथाय खेबस' खालामग्राबा दा फोथाय खेबस' खालामसै। मानसिखौ नोङो रायखुमाग्राब्ला नोङो दिनैनिफ्राय दा रायखुमासै। नोङो मानसिखौ थगायनानै मालायखौ नोङो बरबाद खालामग्राबा दिनैनिफ्राय दा खालामसै। नों जुदि जौ लोंग्राबा दिनैनिफ्राय जुदि नोङो सिमान लाबायबा नोङो जौ दा लोंसै। दिनै नोङो ड्राग्स जाग्रामोनब्ला नोङो दिनै जुदि ड्राग्सखौ जुदि जिसुनियाव निमाहा बिनानै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नोङो जुदि फोथायनायजों नाजावबायब्ला नोङो ड्राग्सनि खाथिसिम दा थांफिनसै। अब्ला इसोरा नोंनि जेसेबां गिदिर खामानि जाया मानो गासैखौबो निमाहा होनानै नोंखौ सासे मोजां बेक्ति बानायगोन आरो गावनि सोरगो रायजोआव लांगोन। दिनै आं बेनिखायनो बुङो जेब्ला नोङो आत्मायाव जिसुखौ लोगो मोनगोन अब्ला नोंनि जिबना सोलायनाय फैगोन। जेसेबांनोखि गोदै गोदै बाथ्रा बुंनानै बुजिया मानो जेसेबांनोखि नोङो रिहेब सेन्टाराव दोनहैया मानो जेसेबांनोखि काउन्सिल खालामग्रा काउन्सिलारफोरखौ पास्टर रेभारेन्डखौ लाबोनानै बुङा मानो बे सासे बेक्तिया जुदि दिनै आत्माजों जुदि जिसुखौ लोगो मोनाब्ला बिनि जिबनाव जाहाथे सोलायनाय गैया। दिनै सला जेब्ला जिसुखौ बियो आत्माजों लोगो मोनाखैमोन अब्ला बे जाहैबाय ख्रिस्टियानफोरनि जेंगा मावग्रामोन आरो बे जाहैबाय नासयग्रामोन आरो बियो जिसुनि सेलाफोरखौनो फोजोबनायनि थांखि लादोंमोन। नाथाय जेब्ला दामास्कासनि लामायाव बियो आत्मायाव जेब्ला जिसुखौ लोगो मोनबाय अब्ला बिनि जिबना सोलायनाय फैबाय। गासै पापखौ नागारनानै बियो दिनै सलनिफ्राय पल जाबाय। दिनै पिटारा जिसुजोंनो थाफानानै जेब्ला बियो आत्माजों जिसुजों बियो इनकाउन्टार जायाखैमोन जेब्ला बिनि जिबनाव पबित्र आत्माया फैयाखैमोन अब्ला बे पिटारा गासै बाइबेलनि बोसोनखौ इसोरनि रावखौ रोंब्लाबो बे पिटारानो जिसुआ क्रुसाव दोग्गाब जानायनि हरनि समाव बियो खेबथाम फोलादों खेबथाम थगायदों। बेनिखायनो दिनै बेयाव थानाय जों साफ्रोमबो जोंनि आत्माजों जोंनि अन्तरजों दिनै जोङो जिसुखौ लोगो हमनांगौ। दिनै नोङो गुरै गोसो जाब्लासो नोंनि आत्माजों नोङो जिसुखौ लोगो हमनो हागोन। नोङो दिनै गावनि पापफोरखौ इसोरनि सिगाङाव सिमान लाब्लासो नों जाहैबाय गोथार जिउखौ नोङो जिसुखौ फोथायनायजों लोगोसे नोङो मोगा मोगि जागोन आरो जेब्ला गोथार जिउआ नोंजों लोगोसे थागोन आरो जेब्ला इसोरखौ नोङो लोगो मोनगोन अब्ला नोङो नुनो मोनगोन दिनै लेंग्राफोरखौ थाबायनायखौ दिनै नोङो नुनो मोनगोन जग्राफोरा दिनै हामनायखौ दिनै नोङो नुनो मोनगोन पापी मानसिफोरा गोसो सोलायनानै दिनै इसोरनि थाखाय बेफोरबायदि प्रग्रामाव दा नुनानै दिनै बे प्रग्रामखौ जाफुंनायखौ नोङो नुनो मोनगोन। दिनै फै जोङो जेब्ला नायगोन इसोरनि रायजोआव दिनै जिसुआ मोननैल' बिसयखौ होनो फैदों। मोनसेया जाहैबाय दिनै जिबन होनो आरो गावनि रायजोखौ होनो आरो बे जिबन होनाय आरो गावनि रायजोखौ होनायाव दिनै इसोरनि रायजोआव जाहैबाय दिनै जानाय लोंनाया गोनांसिन बाथ्रा नङा नाथाय बिनि गोथार जिउजों सुफुं जानानै आत्मायाव शान्ति मोननाय गोजोन मोननाय आरो रंजानाय। जोङो नायनि बाइबेलनि बोसोनखौ रमारिनि लिरनाय चैप्टार 14:17 दिनै नों जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायबायब्ला दिनै नोङो जुदि गोथार जिउजों सुफुं जाबायब्ला नोंनि थाखाय संसाराव धोन दं गैया बेजों बाथ्रा गैया। नोंहा दिनै बेकग्राउन्ड मोजां दं गैया बेजों बाथ्रा गैया। नोंहा जाहैबाय गोसो सिङाव मोनसे शान्ति दङ। दिनै नोंहा लाख थाखा एकाउन्टाव थानो हागौ नाथाय नोंहा जुदि जिसुखौ जुदि आत्मायाव लोगो मोनाखैब्ला नोंनि जिबनाव जुदि गोथार जिउआ जुदि गैयाब्ला दिनै नों जाहैबाय गासैबो थानानैबो जेबो गैयि बायदि मोनगोन। दिनै बेनिखायनो ख्रिस्टनियाव थानानैनो जुदि दिनै ख्रिस्टनि आत्माया गैयाब्ला ख्रिस्टनियाव थानानैनो ख्रिस्टनि मुङावनो नोङो बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव बाप्तिस्मा लानानैनो दिनै जुदि नोङो जुदि जिउआव जुदि थैनानै दङब्ला नोंनियाव जाहैबाय बे इसोरा होनाय जिबना शान्तिनि जिबना
गोजोननायनि जिबना दिनै नोंनि जिबनाव गैया बिनि थाखायनो दिनै नोङो सासे फोथायारि जानायखाय नों जाहैबाय आत्मायाव जिसुखौ नोङो लोगो हमनांगोन नोङो दिनै आत्मायाव नोङो गोथार जिउजों नोङो मोगा मोगि जानांगोन जाय दिनखालि गोथार जिउजों नोङो मोगा मोगि जानो हाया जाय दिनखालि नोङो आत्मायाव जिसुजों लोगो मोनाखै बै दिनखालि नोंनि जिबनाव जाहैबाय नोङो सोलायनो सेस्था खालामगोन नाथाय नोङो सोलायनो हानाय नङा नोङो मोजां जानो नाजागोन नाथाय नोङो मोजां जानो हानाय नङा नोङो गाज्रि आखल आखुखौ गारनो नाजागोन नोङो गारनो हानाय नङा दिनै जोङो नायदों जेब्ला सासे मानसिनि जिबनाव पबित्र आत्माया गैया जिसुखौ बियो व्यक्तिगत हिसाबै जेब्ला आत्मायाव लोगो मोना बे मानसिया मोजां जानोसो हास्थायो नाथाय मोजां जानो हाया सोलायनो लुगैयो नाथाय सोलायनो हाया दिनै बियो गाज्रि रायलायनायखौ बियो नागारनो लुगैयो नाथाय बियो नागारनो हाया गाज्रि जानायखौ बियो गारनो लुगैयो नाथाय बियो गाज्रि जानायखौ गारनो हाया बियो गावनि रागाखौ सदबनो लुगैयो कन्ट्रल खालामबायो नाथाय बियो कन्ट्रल खालामनो हाया बिनिखायनो दिनै आङो खावलायो साफ्रोमखौबो दिनै जुदि नोङो गावखौ इसोरनि लामाजों धोरोमिया लामाजों बोलो गोरायै गोथों लामाजों जुदि थाबायनो होननानै थांखि लादोंब्ला दिनै नोङो आत्मायाव जिसुखौ नोङो लोगो हमनांगोन दिनै नोंनि जिउजों नोङो गोथार जिउजों नोङो मोगा मोगि जानांगोन जेब्ला बे गोथार जिउआ नोंनि सायाव फैगोन जेब्ला बे गोथार जिउआ हेफाजाब होग्रा महरै नोंखौ दैदेनगोन अब्ला नोङो गासै पापनिफ्राय देरहानो नोङो बोलो मोनगोन अब्ला नोङो गासै सैताननि बन्धननिफ्राय नोङो देरहानो नोङो बोलो मोनगोन नङाब्ला नोङो मोजां जानोल' हास्थायगोन नाथाय नों मोजां जानो हाया नोङो गारनो नाजागोन नोङो गारनो हानाय नङा मोनसे बाथ्राखौ खोनासं गोबां मानसिफ्रानो होनो जिसुखौ फोथायबानो जाबाय जिसुखौ फोथायबाय आं फोथायखायो आङो बाप्तिस्मा लाखाबाय आङो सोरगोआव थांनोसै नाथाय नाय मोनसे बाथ्राखौ खोनासं गुवाहाटियाव सासे बिश्वासी दङमोन बियो मिरगि बेमारजों सदब जानायमोन आरो जेब्ला बियो मिरगि बेमार जायो अब्ला जिसुनियाव फैबाय जिसुखौ फोथायनायजों लोगोसे गासै गाज्रि जानाय लोंनाय गाज्रि आखल आखुखौ जेब्ला बियो नागारनानै जेब्ला जिसुनि लामाजों थाबायबाय आरो बोसोरब्रैनि उनाव बोसोरब्रै जेब्ला थांबाय आंथ' थिगानो जाबाय संसारनि रंजानायखौ गोसोखांफिननानै आरो बियो मा खालामबाय जौखौ गरदसे गरदनै लोंजेनबाय आरो गुटखा जाजेनबाय आरो जेब्ला गुटखा जाजेनबाय जौखौ लोंजेनबाय लोगो लोगो बिनि मिरगि बेमार आरो फैफिनबाय आरो बियो गावनि डिउटिनि जायगायाव जेरावनो मेरावनो गोलैनानै बोलालाबायग्रा जाफिनबाय आरो जेब्ला बियो आं गोरोन्थि मावबाय आं जायखौ गारदोंमोन बेखौ आं जाफिनबाय आं जायखौ दिनै नागारनानै आङो दिनै इसोरनि लामाजों थाबायदोंमोन बे लामाजों आङो थांफिनबाय आं बे लामाजों थाबायफिनलानानै जेब्ला गुरै नम्र जानानै इसोरनियाव सिमान लाबाय आरो इसोरा सोखानानै बिखौ दा मोजाङै दोनफिनलायबाय दिनै गोबां जोंनि मानसिफोरानो सानो बबे बाइबेल बर्डआव लिरनाय दङ जौ लोंनाया पाप होननानै सादा जानाया पाप होननानै दिनै बिरि सोबनाया सिखर गुटखा जानाया पाप होननानै नाथाय दिनै बाइबेलाव लिरनाय दङ जायखौ नोङो लुप खालामो बे लुपआनो पाप होननानै बुंदों बाइबेलाव लिरनाय दङ एफिसियानाव आरो बाइबेलाव रोखा लिरनाय दङ दिनै इसोरनि रायजोआ जानाय लोंनायजों नङा इसोरनि रायजोआ जाहैबाय धोरोमिया जानाय गोथार जिउजों सुफुं जानाय आरो जिउआव शान्ति मोननाय आरो गोजोननायसो गालातियानि चेप्टार 5 भार्स 19 निफ्राय लानानै 21 सिमाव लिरनाय दङ दिनै मोदोमनि आखलफोरखौ रोखा रोखा नुनो मोनो मेथाइखौबा खनगोन जाग्रा करा मानु जाग्रा एरिबि टाइम टु खतम हयासे जेरुजालेम ते जाबोलो टाइमा जोबगासिनो दङ टाइमा फैगासिनो दङ सोरगो रायजोआव थांनायनि थाखाय होननानै आरो मेथाइखौल' खननायजों जाया दिनै बेनिखायनो खोमा खेवनानै खोनासं दिनैनि समखौ नोङो मोनदों गाबोननि समखौ नों मोनाबो जानो हागौ गाबोननि समखौ मोनाबो जानो हागौ 2027 खौ नोङो नुवाबो जानो हागौ दिनै नों जुदि बे समाव जुदि गोसो सोलायनायनि बाथ्राखौ खोनादोंब्ला इसोरनि लेंनाय बाथ्राखौ नोङो खोनादोंब्ला दिनै इसोरनि बोसोनखौ खोनादोंब्ला नोङो दिनै मानिनानै नोङो सोलि गावनि पापफोरखौ नोङो सिमान लानानै इसोरनियाव फै इसोरा नोंखौ देरहानो होगोन नों जुदि गाव गोसो गैयाब्ला नोंनि हिनजावाबो नोंनि हौवायाबो नोंनि बिमा बिफायाबो नोंखौ जर जबरदस्ति सोरगो रायजोआव लांनो हाया नों फोथायगोन नों सोरगोआव थांगोन आंनि बिसनायनि थाखाय नों सोरगोआव थाङा आंनि बिसनायनि थाखाय नोङो संसाराव सोखा जानो हागौ नाथाय आं बिसनानै नोंखौ सोरगोआव थिनहरनो हाया बाइबेला दिनै बुंदों गाव गावनि हिसाबखौ गाव गावसो होनांगोन गुबुना रावबो हिसाब होनो हाया आं पास्टर जानानै नोंनि गोरोन्थि मावनायनि थाखाय आं बिसाराव गसङा नों गोरोन्थि मावदों नों बिसाराव गसंगोन आरो दिनै नोंनि मावनाय मोनफ्रोमबो गोरोन्थिखौ दिनै इसोरा सानसे मोनसे दिनै बिसार खालामगोन
दिनै बे गोब्राब बोथोरा सफैनायनि सिगां दिनै इसोरनि रागा जोंनाया सफैनायनि सिगां दिनै इसोरजों नोङो बोराब जानायनि सिगां दिनै सम थानायावनो बोथोर थानायावनो नोङो दिनै जिसुखौ नोङो नोंनि आत्मायाव नोङो लोगो हम दिनै नोङो जिसुखौ नोङो गोसोजों फोथायनानै नाजावनानै ला दिनै नोङो इसोरनि बोसोनखौ खोनानायजों लोगोसे इसोरनि बोसोननि लामाजों नोङो थाबाय नोंनि जिबना बोर मोनगोन आरो बासायजानायखौ मोनगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बिनिखायनो जोङो मिथिनो नांगौ दिनै जोङो नियम बायदि बर'दिन फैयोब्ला खाले बेदर जानाय नियम बायदि गुड फ्राइडे फैयोब्ला खायसेया गिर्जाखौ फाम सानदेफोराव खेबथाम गिदिंसिगोन आरो खायसेया लामा लामा हालेलुया हसाना होननानै प्रसेसन खालामसिगोन खायसे आरो मा मा नियम खालामगोन नोङो खालाम जिखि नियम खालामा आंहा बेयाव बाजानाय गैया नाथाय नोंनि जिउआ जुदि दिनै पापावनो आन्दायनानै दङब्ला नों जुदि जिउआव जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरिनानै दिनैसिमबो गावनि पापखौ गोरोन्थिखौ सिमान लानानै गावनि जिबनाव जुदि जिसुखौ नोङो नाजावनानै लायाखैब्ला सानसे नोङो पापावनो थाबाय थादोंब्ला सानसे नोङो गाबनांनाय बोथोरा सफैयोब्ला नोंखौ नोंनि न'खराबो नोंनि बिहिया नोंनि बिसाया नोंनि गथ' गथाया नोंखौ बासायनो हाया आरो नोंनि थाखायबो नोंखौ दिनै बासायनो हाया सम थानायावनो गोसो सोला आरो बे समा जुदि बारोब्ला दिनै नोंनि थाखाय लेट जागोन गाबोनहाय मा जागोन नों गावनो मिथिया नोङो गोबां सिमां सुजुनो हागौ आङो गाबोन ओरै मावगोन नोङो गोबां सिमां साननो हागौ फैबाय थानाय बोसोराव आं बिल्डिं लुगोन फैबाय थानाय बोसोराव आं गारि बायगोन फैबाय थानाय बोसोराव आङो माबा मोनसे मोजां खामानि मावगोन होननानै नाथाय इसोरा जुदि नोंनि साननायखौ इस्टाब्लिश खालामाब्ला फसङाब्ला नोंनि साननाया सिमांल' जागोन आरो नोङो फैबाय थानाय दिनखौबो नोङो मोजां दिनखौ नुनो मोननाय नङाबो जानो हागौ दिनै इसोरा लेंदों दिनै जाय व्यक्तिफोरा दिनै इसोरनि बोसोनखौ खोनानानै इसोरनियाव गावखौ सारेन्डार खालामगोन दिनै नोङो बासायजागोन आरो सख'जागोन आरो दिनै बे गोब्राब मुगायाव नों जुदि गोसो सिंनिफ्राय इसोरखौ गाबज्रियोब्ला नों दिनै इसोरखौ जुदि नोङो नाजावनो गोसो जानानै फैयोब्ला दिनै नोङो इसोरजों बासायजागोन आरो नाजावजागोन आरो नोंनि मावनाय गासै गोरोन्थिफोरा दिनै जिसुनि कालभारि क्रुसाव बोहैनाय गोदानजों सुस्रा जागोन आं दिनै नोंनि पापखौ हिसाब लानो फैयाखै आरो आं नोंखौ दिनै सासे उकिल बायदि जाज बायदि आं नोंखौ बिसार खालामनो थाखाय फैयाखै सोंखारिनो थाखाय फैयाखै दिनै आं नोंखौ पापनिफ्राय उदांस्रि जानो बेमारनिफ्राय उदांस्रि जानो इसोरनि आशीर्बादखौ मोननो आं सहाय खालामनो थाखाय दिनै बे प्रग्रामाव इसोरनि बोसोनखौ बुंदों जिखि समाव जिसुआ फैया माने बे समावनो नोङो थांफानो हागोन जिखि समाव नोंखौ इसोरा बे संसारनिफ्राय बोखारा मानो बे समावनो नोङो इसोरजों लोगोसे सोरगोआव थांनो हागोन सोरगोदूतफोरा नोंखौ बरायनानै लांगोन नाथाय नों जुदि संसाराव थानाय समाव गोरा गोसो लानानै अहंकार गोसो लानानै सोरखौबा नायनानै जुदि नोङो दिनै इसोरनिफ्राय गोजान जादोंब्ला गोसो सोलाय सोरनिबा थाखाय जुदि नोङो बोराबनानै जुदि दिनै नोङो गोसोखौ फांथेनानै दोनदोंब्ला गोसोआ गुरै खालाम दिनै बेनिखायनो जोंनि न'खराव जोंनि ख्रिस्टियान जिबनाव जोंनि मण्डलियाव दिनै निमाहा होलायनायनि गोनांथि इसोरा जायबायदि दिनै हास्थायदों नोंनि जेंना सोरबा जुदि गोरोन्थि मावदोंब्ला नों बे व्यक्तिखौ नोङो जिसुनि मुङाव आङो बे व्यक्तिखौ दिनै निमाहा होबाय फोरबो नों आंखौबो निमाहा खालामदो अब्ला नोंनि गासै दाय मावनायफोराबो नागारजागोन नाथाय नोङो गुबुननि दायखौ हमथाबबाय थायोब्ला इसोराबो नोंखौ सोरगो रायजोआव हाबनायनिफ्राय बन्द खालामगोन दिनै गोबां मानसिफ्रा माने बेमारनिफ्राय हामा खारना जाबाय बिसोरो गोसोआव सोरखौबा बोराबनानै थायो सोरखौबा रागा जोंनानै थायो नाथाय बिसोरो क्षमा होनो बावलाङो आरो जायनि जाहोनाव गोबां मानसिनाव दिनै उदैयाव बेमार जादों गोबां मानसिया दिनै अन्थाइजों सैनांगोन गोबां मानसिया दिनै टिउमार किडनि डेमेज लिभारनि प्रब्लेम माबा मोनसे गोबां रोखोमनि समस्या फैदों नंगौ खायसे मानसिया जौ लोंनायनि थाखाय गाज्रि जानायनि थाखाय बेमार जायो नाथाय दिनै नों बायदि जौ लोङै मानसिया मानो बेमाराव सैनांगोन जेब्ला जोंनि जिबनाव पाप थायो जेब्ला जोंनि जिबनाव सोरखौबा जोङो रागा जोंनानै थाबाय नाथाय प्रभु आं बेखौ रागा जोंफ्लांबाय आंखौ नों क्षमा खालामनो होननानै जों जेब्ला स्वीकार खालामनो बावबाय बे समाव जोङो बिदिनो जिउ खुंसिगोन गिर्जायाव थांगोन इसोरखौ बाख्नायगोन फास्टिं थागोन बे बोसोराव सानदोंमोन साबसिन जागोन होनना नाथाय बे बोसोरावबो एखे फैगौ बोसोराव नोङो साबसिन जागोन होननानै सानगोन नाथाय बे फैगौ बोसोरावबो आरो एखे नांगोन मानोना नोंहा जिबनाव माबा मोनसे मिन्थिनानै बा मिन्थियालासे माबा मोनसे गोरोन्थि जालांदों नामा दिनै बाइबेलनि बोसोना बुंदों सोरबाया जुदि पापखौ सिखोमानानै दोनोब्ला बे माब्लाबाबो उन्नति जाया आरो इसोरनि अनखांनायखौ मोना होननानै हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जोंनि जिबनाव सासे सासेखौ निमाहा होनाया गोनांथार दिनै गावनि गथ' गथायखौनो गावनि बिहामजोखौ गावनि बिखुनजोखौ जों जाहैबाय सासे सासेजों निमाहा होलायनाया दिनै गोनांथार दिनै जुदि नों बेखौ मावनो हायाखैब्ला नोंबो दिनै सोखा जानायखौ मोननाय नङा मानो होनब्ला बाइबेलाव जों जेब्ला नायगोन पापआ जाहैबाय ओरैबायदि जेब्ला पाप थागोन बे जोंहा सान्तिपुराव टावारा मोजां नङा
टावारा मोजां नङिनि थाखाय बिसोरो न'आव वाइफाइ कानेक्सन खालामो आरो जायनो वाइफाइ खौ कानेक्सन खालामो खेवो बिसोरनो बे वाइफाइ खौ मोनो जायनियाव मबाइल गैया जायहा वाइफाइ खौ अन खालामाखै बियो बे वाइफाइ थानाय जायगायाव थांब्लाबो बिसोरो बे वाइफाइ नि कानेक्सनखौ मोना नेटखौ मोना नाथाय दिनै नोंनि जिबनाव जुदि पाप थायोब्ला नोङो दादगारियावनो था नों गुवाहाटीयावनो था नोङो केलकातायावनो था बेंगालरावनो था जेरावखि थाङा मानो नोंनियाव जुदि पाप थायोब्ला बेमारा जाहैबाय सैताना जाहैबाय नोंजों उन थांगोन गोबां मानसिफोरानो सानो बेयाव थानायनि थाखाय बे जायगायाव थानायनि थाखाय आंनियाव बिदि समस्या जादों नङा नों बे जायगाखौ नागारनानै साबसिन जायगायाव थांब्लाबो नोंनियाव जुदि पाप दङब्ला बे वाइफाइ कानेक्सन बायदि सैतानखौ एट्रेक्ट खालामगोन आरो सैताना नोंखौ एट्रेक्ट खालामबाय थागोन बेमार लाबोगोन समस्या लाबोगोन बिनिखायनो बे सैताननिफ्राय उदांस्रि जानोब्ला दिनै जोंनि जिबनाव मावनाय गोरोन्थिफोरखौ अपराधफोरखौ जों दिनै इसोरनि सिगाङाव निमाहा लानांगौ खुगाजों बुंनाय निमाहा नङा खुगाजों बुंनाय क्षमा नङा गोसो सिंनिफ्राय गाबखांनाय गोसोजों बायग्लिनाय गोसोजों जेरैबायदि दाउदा गोरोन्थि मावनायनि उनाव बियो फास्टिं आरो आरजजों बियो खुद्रिनानै बियो इसोरनाव बायग्लिनाय गोसोजों बियो इसोरनियाव निमाहाखौ बिदों आरो बे दाउदा बुंदों प्रभु नोंनिफ्राय आंखौ गोजान दाखालाम नोंनि गोथार जिउखौ आंनिफ्राय दाबोखा नोंनि आशीर्बादखौ आंनि जिबननिफ्राय दाबोखा आरो बियो बायग्लिनाय गोसोजों जेब्ला आरज खालामदों इसोरा बिखौ गोरोन्थि मावब्लाबो गोरोन्थिखौ निमाहा होनानै आरो बे दायखौ इसोरा बोर होफिनदों जुदि नांगौब्ला दिनै गोसोआव लाखि माबा मोनसे जालायनाया सानहाबजासे थायालाबासिनो सानहाबैनि सिगाङावनो क्लियार जानांगौ नङाब्ला सैताना खामानि मावो न'खरफोराव हौवा हिनजावनि गेजेरावनो जा गथ' गथायनि गेजेरावनो जा दिनै बेनिखायनो जोङो मिन्थिनो नांगौ दिनै इसोरा जाहैबाय गावनि रायजोखौ होनो फैदों आरो बे इसोरनि रायजोआवनो गोजोननाया दङ आंजों लोगोसे बुङो बे इसोरनि रायजोआवनो गोजोननाया दङ बासायजानाया दङ सोखा जानाया दङ अनलायनाया दङ नाथाय इसोरनि रायजोआव नोङो हाबबाय होननानै गोथार जिउजों दैदेन जायाब्ला नोङो सान्थिखौ मोननाय सोखा जानायखौ नोङो मोननाय नङा आरो नोङो सोरगो रायजोआव थांनायनि लामाखौ नोङो मोननाय नङा दिनै बयनिख्रुइबो गेदेरसिन सोमोनांथाव हिलिंआ मिराकलआ जाहैबाय पापनिफ्राय गोसो सोलायनाय सासे मानसि बिनि उनावसो मोदोमनि हिलिं गोसोनि हिलिं थाखा फैसानि हिलिं न'खरनि हिलिं दिनै बेनिखायनो जों जाहैबाय मोदोमनि सोखा जानायनि सिगां पापनिफ्राय जोङो सोखा जाग्रोनो नांगौ नों जुदि मोदोमनि सोखा जानायखौ मोननायनि उनावबो नों जुदि पापनिफ्राय जुदि सोखा जानायखौ मोनाब्ला नों जुदि दिनै इसोरनि उदांस्रिखौ सोरगो रायजोआव थांनायनि लामाखौ जुदि नोङो मोनाखैब्ला दिनै नोङो मोदोमाव सोखा जाब्लाबो बे जाहैबाय दान्दिसेनिल' खारना जाहैबाय गोथार जिउखौ जिसुखौ जेब्ला आत्मायाव लोगो मोना अब्ला मानसिया गिख' जायो इसोरनि जिउआसो जोंनो बोलो होयो खाथिनिखौ बुङै लोगो जेब्ला नोंनि जिबनाव गोथार जिउआ थाया जिसुखौ नोङो बेक्तिगत हिसाबै आत्मायाव लोगो मोना आत्मायाव मोनदाङा अब्ला नोङो गिख' जायो सोरनिबा बादा होनायावनो सोरनिबा रायथाबनायावनो सोरनिबा सोंखारिनायावनो इसोरनि लामाजों थाबायनायनिफ्रायबो बेकस्लाइड जायो जोंखौ हले मानसिया दिनै जेसेबां बादा होब्लाबो जेसेबां स्पिड ब्रेकार होथेब्लाबो होथेनो हाया जिसुनि बाथ्रा बुंगोन आरो जिसुआनो सैथो इसोर होननानै दिनै संसाराव हां थाजासे जोङो दिनै जिसुआनो गोथां इसोर होननानै जों सिमान लागोन सोरनिबा सिगिनायनि थाखाय सोरनिबा दम होनायनि थाखाय दिनै जिसुआ इसोर नङा होननानै जों माब्लाबाबो खोलाया हालेलुया प्रेज द लर्ड जायानो दिनै गावखौ गुरै नम्र खालामनानै गावनि पापखौ नागारनानै दिनै जिसुखौ लोगो हमनो फैदों आत्मायाव दिनै गोथार जिउजों सुफुंजानो फैदों बिसिनि जिबना बे प्रग्रामनि उनाव माब्लाबाबो एखे थाया नों बोलो मोनगोन नोंनि सलिनाय नोंनि रायलायनाय नोंनि बिनाय नोंनि थाबायनाय नोंनि खुलुमनाया चेन्ज जागोन आरो दिनै आं बे बाथ्राखौ जागोननो होनाखै जानानै दङ बिनि थाखायसो बे प्रग्रामा जादों जेब्ला जिसुखौ लोगो मोनबायना बेफोरबायदि गिदिर पेन्डेला जिसुखौ लोगो मोनग्रा मानसिया खमब्लाबो ओरैनो जानानै फैबाय दिनै बियो अरनिसो मोनसे सिम्बल बेयाव अरनिसो सिम्बल होदों नाथाय अरिजिनेल अरा जाहैबाय नोंनि आत्मायाव थानांगौ जेब्ला नोंनि आत्मायाव बे गोथार जिउनि अरा जिसुनि थाखाय नोङो दिवाना जागोन दिवानि जागोन फाग्ला बायदि फाग्लि बायदि नोङो जिसुखौल' अनगोन जेराव थांगोन जिसु जेराव थाबायगोन जिसु जाब्लाबो लोंब्लाबो उन्दुब्लाबो जिसु जिसु होनबाय थागोन मानो सानदों नोंनि बे गोसो सिङाव नोंनि आत्मायाव बे गोथार जिउनि अरा दङ
आरो बे अर थानाय मानसिया जायगा थाइसेयाव थाथेरनो हाया आरो बे मानसिफोरखौ होनो मा इसोरनि आशीर्बादखौ मोननो थाखायनो बैयाव खारथिंबाय थानांगौ जेब्ला जिउनि एन्सारा फुरा जाया अब्लासिम नागिरबाय थायो जेब्ला आत्मानि गांनाया जेब्ला फुरा जायो अब्लासो बे मानसिया दद्र थानो हायो हालेलुया दिनै जाया गांदों बिसोर नागिरगोन दिनै जाया हास्थायदों बिसोर मोननो लुगैगोन नाथाय नोङो मोननोबो लुगैयाखै नागिराखैबो गाङाखैबो नोङो मालायनि होनबाय थादों नागिरथिंबायदों खारना जाहैबाय बिसोर जाहैबाय जिउआव जायखौ हास्थायनानै गांनानै नागिरदों बेखौ लोगो मोनाखै जि दिनखालि लोगो मोनगोन बे जाहैबाय मण्डलियाव थानानै गोख्रों जागोन बे जाहैबाय न'खरावनो थानानै गोख्रों जागोन आरो बियो न'खरखौबो बोखांनो नाजागोन मण्डलिखौबो बोखांनो नाजागोन आरो गावनि लोगोखौबो बोखांनो नाजागोन हालेलुया नाथाय जोंनि मानसिफ्रा जाहैबाय ओरैबायदिबो होनग्रा दङ हिलिंआ सिलिंनोसोलै आरो जिसुजों थायाब्ला सिलिंखागोनानो जों नायनि बाइबेलनि बेसेनखौ माथाइनि लिरनाय चैप्टार 3 भार्स 11 दिनै अरजों आरो गोथार जिउजों मानसिया बाप्तिस्मा होनो हाया जिसुआसो बाप्तिस्मा होगोन जेब्ला नोङो आत्मायाव जिसुखौ लोगो मोनगोन पल बायदि ख्रिस्टियाननि एगेन्स्टआ दिनै जिसुनि थाखाय गावनि जिबन होग्रा जागोन दिनै सासे नोङो जिनाहारियाव थांग्रा ड्राग्स लाग्रा गाज्रि जाग्रा गावनि हिनजावखौ बुग्रा गावनि हौवाखौनो बोराय गथ' खालामग्राबो जेब्ला नोङो जिसुखौ आत्मायाव लोगो मोनगोन जेब्ला जिसुआ नोंखौ गोथार जिउजों आरो अरजों सुबुगोन अब्ला नोंनि आखला एखे थानाय नङा नों जाहैबाय मानसिखौ अनग्रा मानसिखौ बोखांग्रा आरो गोथार लामाजों थाबायनो हास्थायग्रा सासे नोङो बेक्ति जागोन नाथाय जि दिनखालि नोङो जिसुखौ आत्मायाव लोगो मोना जि दिनखालि नोङो गोथार जिउजों संजाया प्रग्रामनि समावल' गरम हायलाला फैगोन गाबोनो फिउस जागोन बे बेलुना सुनानै दोनबाय मैया प्रिटिं होनायावनो थप बेरबाय गाबोनहालागै बे हारसिङै बेरफ्रुगोन थांनानै थागोन आरो जायहा दिनै बे जि गोथार जिउजों आरो अरजों जेब्ला जिसुजों लोगो मोननानै बाप्तिस्मा गैया बे मानसिया जाहैबाय दिनै बोलो गैया जोङो नायनि बाइबेलनि बेसेनखौ टिमथि 2 टिमथि चैप्टार 1 भार्स 7 दिनै नों जुदि इसोरनि जिउजों दैदेन जाबायब्ला नोंनियाव जुदि बे पबित्र आत्मानि अरा जुदि दङब्ला दिनै नोंनियाव गिनायनि जिउआ गैया नोंखौ खुनु सैताना खुनु दायनाया खुनु बेमारा नोंखौ सिगिनो हाया खुनु अन्थाया नोंखौ फैसिगोन उदै हाब्रु नागिरनानै सिगिनो हाया देरहानाया नोंनि मानोना दिनै इसोरा गिनायनि जिउखौ होआखै दिनै बे जिसुआ दिनै नोंनो गावखौ हमथानो हानाय अननाय बोलो आरो बे गोथार जिउनि बोलो बे जुदि थायोब्ला सैताना नोंनि जेंना जेसेबां जुजिया मानो बेमारा नोंखौ जेसेबां खोलैनो नागिरा मानो नोंखौ बाथ्रा बुंनानै जेसेबां नोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनो नागिरा मानो नोंनियाव जुदि गोथार जिउआ दङब्ला गोथार जिउनि अरा जुदि दङब्ला नोंखौ रावबो इसोरजों थाबायनायनिफ्राय उनफिन होनो हानाय नङा गार' हिल्सनि गार'फोरा दिनै मानो 80% निबो बारा ख्रिस्टियान जाखो खार'ना जाहैबाय सासे फोथायारि बियो फार्स्ट जिसुखौ नाजावजेनदों जोङो जाय मेथाइखौ खनो I have decided to follow Jesus जिसुनि उन आङो थाबायनो लाबाय ना मा होनो बे मेथाइखौ दि इंलिसनिफ्राय दानस्लायदों बे मेथाइ जाहैबाय फरेननि ब्रिटिशफोरनि मेथाइ नङा बे जाहैबाय जोंनि गार' मानसिनि काहिनिखौ लानानैसो बानायनाय जेब्ला सासे गार' मानसिया न'खरखौ लानानै जिसुखौ फोथायजेनबाय मिशनारियाव थांनायजों लोगोसे आरो बे न'खरा जिसुखौ नाजावनायजों लोगोसे बे हाजोआरिफोरा गामियाव चिफ थायो गामिनि चिफ मुखिया गामिनि गावबुरा बायदि आरो बे गावबुराया होनबाय जोंहा धर्म थाखानानैनो मानो दिनै नोङो गुबुननि धर्मखौ लाखो दिनै मिटिं खालामबाय नों जुदि दिनै जिसुखौ फोथायनायखौ नागाराब्ला नोंनि गथ'खौ नोंनि सिगाङावनो बुथारगोन अब्ला सप्तासेनि उनाव जेब्ला मिटिंनि डेटआ जाबाय आरो मिटिंआ जाबाय सोंबाय नों जिसुखौ नागारगोन ना नागारा होनबाय मेगन सिगाङावनो गावनि गथ' गथायखौ बुथारजोब्बाय आरो बे गामिनि गावबुराया गामिनि रायजोफोरा वार्निं होबाय नों दिनै जुदि जिसुखौ नोङो नागाराब्ला दिनै जाहैबाय नोंखौ जोङो चान्स होयो फैबाय थानाय दिनाव नोंनि हिनजावखौ नोंनि मेगन सिगाङाव बुथारगोन नों नागारगोन ना नागारा सम होबाय सप्तासे मिटिं जाबाय सोंदों रायजोफोरा फैनानै गामिनि चिफआ मुखियाया नों जिसुखौ नागारगोन ना नागारा बिनि बिहिखौ मेगन सिगाङावनो बुथारदों आरो बिदिनो सम होदों नोंबो नोंनि न'खर बायदिनो नोंनि बिहि बायदिनो सानसे जिउखौ बोलि होनांगोन नाथाय जेब्ला सम फैबाय सोंबाय नों जिसुखौ नागारगोन ना नागारा मेगन सिगाङावनो रायजोफोरनि सिगाङावनो बुथारबाय आरो हरनि समाव थांनानै गावबुराया भिलेजनि चिफआ उन्दुनो हायाखै मा इसोर बिलाय न'खर गथ' गथाय बुथारजाजोब्बाय थेवब्लाबो दिनै जिसुखौ नागाराखै अब्ला मिशनारिखौ लेंहरनानै जिसुनि सोमोन्दै खोनासंबाय आरो बे गावबुराया डिक्लेयार खालामबाय गासिबो जिसुखौ नाजावनांगौ आरो दिनै अलमस्ट 90% गार'फोरा दिनै ख्रिस्टियान सासे मानसि दिनै इसोरनि गोथार जिउजों सुफुंजानानै गावनि जिबनखौ
होनोबो गियिनि थाखाय दिनै एन्टायार गार' हिल्सआव दिनै गार'फोरा दिनै ख्रिस्टियान जादों। खार'ना जाहैबाय दिनै जेब्ला गोथार जिउआ थायो नोंनियाव गिनाय गैया जायो। नाथाय गोथार जिउ थायोब्ला सोरनिबा दंबोनायखौबो गिया, बुंनायखौबो गिया, बेमारखौबो गिया, थैनायखौबो गिया, सैतानखौबो गिया, दायनाखौबो गिया। गोथार जिउ गैयि मानसियासो गियो। जों चेलेन्ज खालामो मन्त्र गोरोंब्लाबो माबा मोनसे रोंगौब्लाबो होनो नोंनि मन्त्रआ खोमोनदोंसेबो जोंखौ सोमावनो हाया होननानै बुङो। सोमावनो हामारा खायसे मानसि गियो, आयु बेलाय मानसियानो दायनासो नामाब्रा, खोमसिनि मानसिनाव थांबाय माबासो होगारगारदों नामा, जानांगौबा हले माबा माबि मारिनांगौबा सेस जागोन। आरो जिसुनियाव फोथायनाय गैयाबा लोंनांगौब्ला मन्त्र मारिनायखौ जागोनबो। नाथाय जिसुनियाव फोथायनाय दङब्ला जिसुनि बोलोआ गोथार जिउआ संसाराव थानाय जिउनिख्रुइ देरसिन। बिसफोर दौजाब्लाबो दिनै नोंखौ हानि खालामनो हाया होननानै बुंदों। माबा मोनसे मुवा जानायाव नोंखौ मन्त्र मारिनानै माबा मोनसे होब्लाबो नोंखौ फोजोबनो हाया। नाथाय गोथार जिउ गैयाब्ला नोङो गिगोन। इसोरजों थाबायोब्ला, इसोरनि लामाजों थाबायोब्ला गिनाय गैया। गिख' मानसिफोराबो सोरगाव थांनानै गेदेर फाप मावलायनाङा, गिख' जाब्लाबो नोरगाव थांगोन। गोबां समावनो संसार जानायाव, न'खर बेंनायाव, थाखा फैसायाव, जिउ खुंनायाव, देहायाव, मोदोमाव, मिनिस्ट्रियाव गिख' जायोब्ला सैताना खामानि मावो। गिनो नाङा। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै आङो बे मानो फिसा फिसा बिषयखौनो लानानै बुंदों, खार'ना जेरै गोबां मिराकोलनि बाथ्रा, हिलिंनि बाथ्रा, सोमोनांथावनि बाथ्राखौ आं बुङोब्ला खायनि बायदिल' जागोन। मानो होनब्ला नोंसिनि मोगथाङाव जायाखै, नाथाय जोंनि मण्डलिनि मानसिया, टिमनि मानसिफोरा मिन्थिगौ, नुदोंबो। आरो बे जायगायावबो खायसे मानसिफोरा मिन्थिगौ, गथ' गैयिया गथ' मोननाय आरज खालामनानै थाबायनो खस्थ' जानायफ्रा अट' थिखांलायनानै लाबोनाया गावनो सेन्देलाबो रानिया होननानै थाबायनानै थांनाय बे बेथेस्दा प्रेयार सेन्टारनि आन्दारावनो जेनेबा बिदि गोबां मिराकोल्सफोरा जादों। नाथाय बे काहिनिखौ आङो बुंलिया, नाथाय दानि समनिखौनो आङो बुंदों। इसोरा दिनै इसोरनियाव फोथायनायजों थायोब्ला, गियाल'ना जुदि नोङो इसोरनियाव भरसा खालामोब्ला इसोरा माब्लाबाबो गावनि मानसिखौ लाजिनाङा। दिनै जों जाहैबाय गिख' जानो नाङा। फोथायनायनि बेलायावनो होन, इसोरनि लामाजों थाबायनायावनो होन, इसोरनि लामायाव थाबायनायावनो बा नोङो बिनि बोसोनखौ मानिनानै सोलिनायावनो गिख' जानो नाङा। सैताना नोंखौ सिगिगोन, बोथोरा नोंखौ सिगिगोन, थाखा फैसाया नोंखौ सिगिगोन, नोंनि लोगोफोरा नोंखौ सिगिगोन। थेवब्लाबो नोङो इसोरनियाव भरसा जुदि खालामोब्ला दिनै नों देरहागोन। जेब्ला गोथार जिउआ फैगोन अब्लासो सासे मानसिया बोलो मोनगोन। बेनिखायनो जिसुआ बुंदों, आं दिनै मानसि महरै थाबाय थायोब्ला नोंसोरो जेबो लाब जानाय नङा। आं जेब्ला थांगोन अब्लासो हेफाजाब होग्राया फैगोन। जहननि लिरनाय चेप्टार 16:7 लिरनाय दङ, अब्लासो हेफाजाब होग्राया फैगोन। बे हेफाजाब होग्राया जाबाय गोथार जिउ। आरो बे गोथार जिउआ अरायबो नोंखौ हेफाजाब होनो फैखाबाय। दिनै जायानो गुरै गोसो जानानै गांनाय गोसोजों नाजावगोन, बिनो गोथार जिउजों सुफुं जागोन। दिनै जायानो बायग्लिनाय गोसोखौ लानानै फोरबुनियाव गावनि गोरोन्थि सोलिनायखौ क्षमा बिगोन, बिनो बासायजागोन, बिनो बोखांजागोन। दिनै जायानो दिनै गावनि पापफोरखौ सिमान लानानै गुरै जानानै इसोरनियाव निमाहा बिगोन, आरो बे बेक्तिफोरानो दिनै सोखा जागोन, आरो बिसोरनो दिनै मोजां जिबनखौ, सान्थिनि जिबनखौ मोनगोन।